बियो एकदम नंखाय बेवहाय माने बिपिएफनि मानसिफ्रा माखासे फाव फान्दायगासिनो दङ आरो बिथांमोननि सायाव जोङो आयेननि बेबस्था लानो थाखाय खावलायदों आरो जाय बिथांमोना बेबायदि षड़यन्त्रमूलक खामानिफोरखौ मावदों बिथांमोना उनाव आयेननि फारसे बिथांमोना फिननाय होनो गोनां जागोन। बे दफानि सायाव आरो बे गोरोबथानि सायाव बिक्रम दैमारिया जेबो मिथिया। बियो जानला मानला खोथा बुंना रायजो राजाफोरखौ थगायनो सानदों। जोङो सोमावसारनायनिफ्राय फैनाय कमिटमेन्टजों फैनाय दा बेनिखायनो जों बेफोर बाथ्राफोरखौ मिथिगौ। बिक्रम दैमारिया मायबा मोनबाबो बेहा जेबो लाब गैया, मोनाबाबो जेबो लस गैया। बिनि खामानियानो जाबाय हाग्रामाखौ प्लिस खालामनो थाखाय गावनि कन्ट्रेक्टरि बिजनेसखौ थिग खालामनो थाखाय रायजो राजाफोरनि सिगाङाव ओंखारना जानला मानला बाथ्रा बुंदों। बैसागो जोंनि गोदान बोसोर बरायनाय रंजानाय बे समाव बिसायख'थिनि हाबाफारिजों भारतनि प्राइम मिनिस्टार बिथाङा गाबोनो नलबारियाव फैगोन आरो समफोरो बिजेपिनि प्रेसिडेन्ट नेशनेल प्रेसिडेन्ट जेपि नाड्डा बिथाङा समफोरो क'क्राझार आरो रौतायाव फैगोन बिसायख'थिनि फोसावनाय हाबाफारि लानानै जों बिथांखौ बरायनो थाखाय माखासे थामथिम खालामगासिनो दङ। क'क्राझाराव 70,000सो सुबुं गौमा जागोन आरो रौतायाव 40निफ्राय 50,000नि मोनसे सुबुं गौमा जागोन आरो बे मोननैबो बिसायख'थिनि मेलाव बिथाङा बाहागो लानानै जोंनि बिजाथिनि जानानै दरं उदालगुरियाव दिलीप सयकिया बिथांनि जानानै आरो क'क्राझाराव जयन्त बसुमतारी बिथांनि जानानै फोसावनाय हाबाफारियाव बाहागो लागोन आरो बिथांनि बाहागो लानायनि उनाव जोंनि मोननैबो समस्थियाव जोंनि दोलोफोरनि माखासे दैदेनगिरि मावथिफ्रा आरो लोगोसे रायजो राजाफ्रा आरोबाव गोसो गुदुङै खामानि मावगोन आरो बिथाङा फैबाय थानाय समाव एनडिएआ मावनो लानाय खामानिफोर बिनि बागै थांखांनाय समाव माखासे जि मोजां खामानि मावबाय बिनि बागै रायजो राजाफोरखौ सांग्रांथि खालामनो हागोन आरो बिटिआर ओनसोल हिसाबै थांनाय 2020 मायथाइयाव गोजोन गोरोबथा जानायनि उनाव जोंनि ओनसोलाव गोजोना फैबाय आरो बेवहाय बिजेपि हिसाबै जि मोनसे रल जोंनि इउपिपिएलजों लोगोसे दा बेखौ रायजो राजाफ्रा बरायदों। 2020 मायथाइयाव गोजोन गोरोबथा मोनसे जानायनि उनावनो दिनै जोंनि ओनसोलाव 100% गोजोनखौ नुनो मोन्दों। हारि माहारिनि गेजेराव खौसेथि फैनायखौ नुनो मोन्दों आरो जौगानायनि माखासे गोदान खामानिफोर जोंनि ओनसोलाव जोबोद मोजाङै जानायखौ नुनो मोन्दों। दा नंखायनो जिखिनि भट होनो गोनां भट होग्रा रायजोफोर जि माहारि एबा जि धोरोमनियानो जाया मानो जि रावनियानो जाया मानो बयबो देग्लाय बोसोराव नैबे जानो गोनां बिसायख'थियाव जोंनि बिजाथिखौनो भट होनो थाखाय रायजो राजाफ्राबो गोसोखौ थिग खालामबाय। दा नंखायनो नैबे बिसायख'थियाव दरं उदालगुरिनि जि बिजाथि दङ बिथाङा 3निफ्राय 4 लाख भट बारा मोननानै आरो क'क्राझारनि जोंनि बिजाथियाबो 3 लाखसो भट बांसिन मोननानै देरहानायनि चान्सखौ जोङो नुनो मोन्दों। जोंनि भटआथ' दङ मानोना बेवहाय जोंहा इएमफोर दङ, डिपुटि चिफ बिथां दङ आरो रायजो राजाफ्रा जोंजोंनो दङ आरो बे हिसाबै जोंनि इएम एमसिएलए डिपुटि चिफ एमएलए बयबो लोगो नांनानै जोंनि जेसेबां भट दङ गासैबो भटखौ बिजेपिनि बिजाथि दिलीप सयकिया बिथाङा मोनगोन बेयो रोखा। कमिटमेन्टनिथ' बाथ्रा नङा, बे अन प्रसेस 2020 मायथाइयाव गोरोबथा जानायनि उनाव बे हाबाफारिफ्रा मावफुंजागासिनो दङ, फारि फारि मावफुंजालांगोन। गिबियाव जोंहा एसे स्ल' जादोंमोन कभिडनि थाखाय, नाथाय उनाव बे गासैबो सिस्टेमेटिकेलि जागासिनो दङ। दा बेनिखायनो बेफोर गासैबो इमप्लिमेन्ट खालामनाया जिहेतु बिजेपि सरकारनि समावनो बे एकर्डआ जादों, बेखौ बिथांमोना कमिटमेन्टआव दङ आरो भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा बेखौ खोथा होखानाय। बे हिसाबै आङो मिजिंथियो बियो खम समनि गेजेरावनो जोंनि गासैबो दफाफ्रा मावफुंजाजोबगोन। गामि सोनाय माखासे हाबाफारि दंबावो, बे गामि सोनायनि हाबाफारिया सोलिगासिनो दङ। बिनि उनाव सिमाखौ थिग खालामनानै समस्थिखौ बांहोनानै नेक्स्ट बिसायख'थि खालामनाय आरो बर' कसारि काउन्सिलनि जिखिनि सिमा थिग जाबाय एबा समस्ति थिग जाबाय बेवहाय बिसायख'थि खुंनाय आरो जोंनि माखासे इनफ्रास्ट्राक्चार, बे इनफ्रास्ट्राक्चार माखासे दङ, बे इनफ्रास्ट्राक्चारफोरखौ लुफुंनाय, बेबायदि गोबां खामानि दङ। बेफोरो गासैखौबो जोङो मोनसेनि उनाव मोनसे मावलांनो हागोन। बियो एकदम नंखाय। बेवहाय माने बिपिएफनि मानसिफ्रा माखासे
फाव फान्दायगासिनो दङ आरो बिथांमोननि सायाव जोङो आयेननि बेबस्था लानो थाखाय खावलायदों आरो जाय बिथांमोना बेबायदि षड़यन्त्रमूलक खामानिफोरखौ मावदों बिथांमोना उनाव आयेननि फारसे बिथांमोना फिननाय होनो गोनां जागोन। बे दफानि सायाव आरो बे गोरोबथानि सायाव बिक्रम दैमारिया जेबो मिथिया। बियो जानला मानला खोथा बुंना रायजो राजाफोरखौ थगायनो सानदों। जोङो सोमावसारनायनिफ्राय फैनाय कमिटमेन्टजों फैनाय, दा बेनिखायनो जों बेफोर बाथ्राफोरखौ मिथिगौ। बिक्रम दैमारिया मायबा मोनबाबो बेहा जेबो लाब गैया, मोनाबाबो जेबो लस गैया। बिनि खामानियानो जाबाय हाग्रामाखौ प्लिस खालामनो थाखाय, गावनि कन्ट्रेक्टरि बिजनेसखौ थिग खालामनो थाखाय रायजो राजाफोरनि सिगाङाव ओंखारना जानला मानला बाथ्रा बुंदों। बर' माहारियाव गोदो गोदायनिफ्रायनो माखासे आफादफ्रा हारिनि सोमावसारनायखौ दैदेनदों, मोजां गाज्रिखौ बुंबोदों आरो दिनैसिम जोंनि सोमावसारनाय हारिनि दुखु खैफोद मोजां गाज्रि बेखौ माखासे आफादफ्रा बिबान लादों। बेवहाय गासैबो बे जोंनि जिखिनि खामानि मावनाय बेवहाय बिक्रम दैमारि होननाय केरेक्टार गैया। स' बे गोदान मोनसे केरेक्टार बर' हारिनि थाखाय बिथाङा गावखौनो प्रुभ खालामग्रोनांगोन जे बिथाङा दंफां गायनो नागिरदों ना जाम्फै जावनो नागिरदों, बिनि उनावसो बिथांनि बाथ्राफोरखौ हारिया गनायगोन। नोंथांमोना गावबा गावनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा? रायजोआरि हादरारि हादर गेजेर थाखोसिम गेलेगिरि खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै। सासे राफोद रोंखा राखा गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो। चिरां जिल्लानि सिङाव थानाय सोलिफु फोरोंसालि बल्लामगुरि काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बड' हाउस काराटे एकाडेमि दलाइगाव फोनांजाब राहा 6900451157 बेंटल काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 9678041226 बिरनगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 6901341656 आरो दालिगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बैफोर मख'नाय सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो रायजोआरि हादरारि हादर गेजेरारि थाखोनिफ्राय बान्था मोननो हानाय सोलोंसाफोर मोननो हाबोनाय सोलोंसालि। बे मख'नाय फोरोंसालियाव रोंगौथि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो, थाबैनो मुं थिसनहैदो।